इभिनिं गाइस गोबावनि उनाव आं नोंथांमोननि सिगाङाव नै दिनैसो भिडिअ लानानै फैलायबाय। गोबाव जाबायमोन, टाइमखौनो मोना नालाय, बेनिखायनो होनो सम बिदि मोना। दिनैहाय दसे सम मोनदों, बेनिखायनो नोंथांमोननि सिगाङाव आङो एसे भिडिअ शेयार खालामनो सानबाय। दिनै आं नै मोनानि थाखाय पानिलाव हानायदों, पानिलावजों दाउ बयलार संनो नागिरदों। दा आं बेखौनो ससेबाबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। आं दायो नै मैगं सायनो नागिरदों, पानिलावजों दाउ संनोसै दिनैयो। दा आं हाना लाग्रोनि बेखौ। गोबाव जाबायमोन आं बेबायदि फ्रि टाइम मोनलाना दानिया बेबि जानायनि उनावहाय, बेनिखायनो होनो सानबाबो होनो मोना, बेबिजोंनो थाबाय थानांगौ जायोना। दिनै एसे फ्रि टाइम मोनदों, बेनिखायनो नोंथांमोनखौ गोसोखांबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, जायफोरा नायनो गोसो दङ। दा आं मैगंखौ हाना लाग्रोनि। पानिलावा एसे राबाय, बेनिखायनो बेगरा गिदिर गिदिर जाबायना, बेगरखौ गारनांगौ जादों। दा आंना बेदरजों मैगंजों रेडि जाबायानो। ओमफ्राय दा पियासखौ हाना लाग्रोनोसै, ओमफ्राय साराय जाननोसै, संनोसै आरोना। थाव होबाय आं दायो। ओमफ्राय आंनियाथ' सिम्पोलसो संनाया, अब्लाबो नोंथांमोना नायलांदो, गोसो गुदुंफोरा, नायनो मोजां मोनग्राफोरा। ओमफ्राय पियास बानलु होनानै लाबाय थावआवहाय मोजां एवफ्रामनानै मैगंखौ होनोसै। लांथौ आं दोङा, नोंसो दा सोनांगोन। दानि फुल जाबायमोन, ओमफ्राय आंसो माबागोनबो दाननांबाय। पियास एवफ्रामनाया आंना जाबाय। ओमफ्राय दा बेदरखौ आं हासबेन्डखौ होनो होदों आरोना। आङो केमेराखौ हमदोंमोन नालाय, ओमफ्राय बेखौ होनो होदोंमोन। आं जाब्रां ओमफ्राय सामब्राम गुफुर देनानै लानोसै।
एवनाया आंना नै सारायसे सिथाबलायलांबाय थावानो गैयासैना माइथाय दासो मैगंखौ होबाय लेहा लानांगौ होमबासो हालदै नाङाखै रस' हालदै होनसै आंखौब्ला हालदै नाङाबा मोजां नङाना दासो नांसिगोन आंनि ओंख्रि संनाया नै खनसे एरना नायलायनोसै आयु सारायानो गिदिंजोब्बायलै जाया हमथायाबा एरने आंनि ओरैनो सिम्पोल संनायसो आरोना लोगोफोर मालायफोरबायदि बांद्रायबो रोंसोआ आङो ओरैनो जाबा दाजा एसे गोथाव मोनजाबानो जायोना स्मल फेमिलिनि थाखाय जासाबो आरोना खनसे एरना नायलायनि र' माबायदि जाखो मोनहां ओंख्रि मोननायखौ नेगासिनो दङ आङो नै दाबो मोनला ओंखाम जानखादों बेखिजे फाइनालि दायो नै दुन्दिया होनो जाबाय आंनि ओंख्रिया दुन्दिया होनोसै आंना ओंख्रिया मोनबाय जानांसिगौल' ओंखामानो मोनथ'वाखै जों नै